मोनसे दुखुनांथाव खौरां। बरपेटा र'डआव थानाय बरपेटा र'ड आन्सलिक ब्रह्म मन्दिरनि जयग सावग्रा पुर'हित फराला ब्रह्मआ माखासे बेरामजों साग्लोबजानानै दं। जेरैहाय हार्निया, गल ब्लाडाराव अन्थाइ, प्रस्ट्रेट, बुखार, नार्भ प्रब्लेम बे बेरामजों साग्लोबजानानै दं। बेरामि फराला ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला बे बेरामा 3 बोसोरसो सिगांबो जाखांबायमोन आरो बे समाव मुलि जानानै हामबायमोन। नाथाय दायो जाखांफिननाया दान मोनसेसो जाफिनबाय आरो बे बेरामखौ नायनो थाखाय बरपेटा र'डआवनो थानाय देहा फाहामसालियाव लांजेनदोंमोन आरो बरपेटा र'डनिफ्राय बरपेटायाव लांनो होनायाव बरपेटायाव लांनायाव बरपेटानिफ्राय गुवाहाटीयाव लिरनानै हरदों देहाखौ मोजां नायनो थाखाय। नाथाय दायो गुवाहाटीयाव थांनो थाखाय रांनि अभाब जादों। बेनिखायनो बेरामि फराला ब्रह्मआ गावनि बेरामखौ नायजानो थाखाय एबा गोजौ फाहामथाय लानो थाखाय रांनि गोनांथि जानायाव राहा गोथे जानानै खौरांनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबाफोर अनसायनानै अनसुंथाइ हरोब्ला हामगौ होननानै खावलायहरदों। सुगार आरो बिनिफ्राय जों गल ब्लाडाराव अन्थाइ, लोगोसे पेसाब आलौनाय जालाफोरा आरो जोंहा लोगोसे आरो आथिं आखाइ सानाय, सिं सानाय बायदि बायदि रुग बियादियाव गोलैसोना दं आं। दा बेनि थाखाय आइ बाबामोननो आं एसे आखाइ फांलाव हरनो सानदों। दा जा मोनो आंहाथ' न'आव हा गैया हु गैया, आंहा दिन भिक्षा पारारिक्षा खुनुरखम सोलिना दं। फिसालायाबो साख्रि गैया बाख्रि गैया, बेबो ओरैनो काठ मिस्ट्रि एसे एला मावो, मावनानै बेजोंनो सोलिना दं आरो खुनुरखम। बे जायगानि नामा 2 नं वार्ड सान्तिपुर, बरपेटा र'ड। बेयाव थानाय माने फुङाव नित्य होयो, ओमफ्राय मोनाबिलियावबो नित्य होयो, सानजौआव प्रानायाम खालामो, ओरैनो सानखौल' खुलुमो। बेबायदि 14 बोसोर जाबाय बोराय बुरि थायो, जों बोराय बुरिजोंनो थायो आरो। ओमफ्राय फिसालाया फैनानै माब्लाबा सहाय खालामफैनांगौ जायो। फराला ब्रह्मनि देहाखौ खौरां लानो थाखाय बरपेटा र'ड आन्सलिकनि ब्रह्म मन्दिरनि परिचालना कमिटिनि लेङाइ आफादगिरि भबेन ब्रह्म, लोगोसे फोसावथि नेहाथारि दिलीप खुंगुर स्वर्गयारिमोनाबो नुजाथिहैदों। फराला ब्रह्मखौ अनसायनानै सोरबाफोर अनसुला सुबुङा अनसुंथाइ हरोब्ला नैबे एकाउन्ट नं 395128299604 IFSC कड SBIN 00018805 बे एकाउन्ट नाम्बाराव रांखौ सोनानै हरनो हागोन आरो गोबां मिथिनो थाखाय 8822408471 बे नम्बराव कल खालामनानै खौरां लाहरनो हागोन। बेमारानो बेमारनि प्रब्लेम, माने मोनसे ना मोननै मोनथाम माने हार्निया बेमार आरो ओमफ्राय किडनि गल ब्लाडार दङ मोनसे, आरो ओमफ्राय प्रस्ट्रेट ना मा होनो पेसाब बन्द जायो, आरो ओमफ्राय सुगार दं। दा खैबाथा आरो फार्स्टआव बरपेटा र'डआवनो नायदोंमोन मेडिकेलाव, ओमफ्राय बरपेटा र'डआ बरपेटा फक्रतिनालि मेडिकेल कलेजाव फथायहरदों आरो बिथांमोना नायनानै बेनिफ्राय गुवाहाटीयाव रेफार खालामहरदों। दा गुवाहाटीयाव लांनांगौ आरो दा बेखायनो अनसुंथाइनि प्रयजन जादों। बिथाङा माने गरिब, बे मन्दिराव थानाय आइ भक्त'फोरा जि एसे होयो माने जथेस्थ' नङा, गतिके अनसुंथाइनि एसे गोनांथि नालाय जों बेखायनो जोंनि बिखेखे ब्रह्म गुनि गियानि आइ भक्त बाबामोन दं, गतिके बिथांमोना बिथांनो माबा मोनसे अनसुंथाइ जुदि हरोबा बिथांनि सिकित्सालयाव मदद होनाय जागोन आरो बेखौ आं माबानिफ्राय खावलायनाय जाबाय आरो। बरपेटा आन्सलिक ब्रह्म धर्मनि भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं गासै रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। नायो जथेस्थ' माने सहाय जागोन आरो। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारखौ बिथांनि फिसाला दं प्रमद बर', बिथांनि एकाउन्ट नाम्बारजों होनाय जागोन। बे एकाउन्ट नाम्बाराव हरबानो
अनसुंथाइखौ मोना आरो न'खरावथ' बिथाङा फिसाला सासे दं गामियाव थायो ओमफ्राय अबस्थाया मोजां नङा बायदिसिना खालामना सोलियो माने न'खराव ओमफ्राय बे बिथाङाबो मन्दिराव थाफैनिफ्राय जों रायजोआनो बिथांनि बे जानाय थानायनि एसे माबाखौ बेबस्था खालामो आरो बिथां थाफैनाया 2009 सनावनो बिथाङा बे थाफैदों आरो बे 9 सननिफ्राय दिनैसिम रानिं दंबाय दं आरो बिथाङा बेहाय थाफैनानै मन्दिराव माने फुजा फाथल होयो दैलि फुं नित्य होबाय थायो फुंनि बेलासिनि आरो ओमफ्राय बिनि बादैबो माने राजहा जग्य जायो बेफोरबायदि खामानिफोरखौ बिथाङा सामलायबाय थायो आरो लोगोसे बरपेटा रोदाव जिमान ब्रह्म भक्तफोर दं फुजा फाथल जाबाथाय बिथांखौ लाङो जग्य होयो आरो ओमफ्राय लोगोसे बरपेटानि गोबां भक्त आइ भक्तमोना बिथांनि माबायाव फैनानै दिक्षा लाफैयो दिक्षा होदों बिथाङा सासे माने जोंनि बे ओनसोलनि सासे दिक्षादाता आरो बहुद शिष्य दं बिथांनि सिङाव बिथाङा धर्मनि बा समाजनि बहुद गोबां बिहोमा दं बिथाङा गथिखायनो जों बिथाङा जिहेतु गेदेर मोनसे बेमाराव गोलैना दं माने बेनि थाखायनो आं बिखेखै आइ भक्त बाबामोनखौ मानगोनां आइ भक्त बाबामोन दं बिथांमोननिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा बेखौ खावलायनाय जाबाय आरो देहा फाहामनो थाखाय डक्टर आरो सिकित्सा लानो थाखाय डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस